बे महोत्सबा जोबोद बाख्नायथावना बिनि थाखाय आं एबसु थुनलाइ आफाद आरो हारिमु आफाद आं साबायखर बावो आरो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि चिफ प्रमद बर' बिथांखौबो आं साबायखर बावो। नरेन्द्र मदिया लुबैदों भारतनि फिसा फिसा हारिफोरनि हारिमु दोरोंफ्राबो अराय थांनानै थाथों आरो बे थैनानै थांनो नाङा, खारन बेजोंसो मोनसे भारत होननाय मोनसे आर्टिफिशियेल मोनसे कालचार गैया, भारत होननाय मोनसे रेडिमेड कालचार गैया, परम्परा गैया। भारत होननायनि कालचार आरो परम्पराया जाहैबाय बेनि फिसा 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 हारिफोरनि कालचार आरो परम्पराखौ लानानै भारतीय कालचार भारतीय परम्परा। नंगौ बर' हारिनि थाखाय मोनसे बाख्नायजाथाव आरो मोनसे गिदिरथार मोनसे हाबाफारि जे बड'लेण्ड महोत्सब, बे महोत्सबखौ दिल्लीयाव दिनैनिफ्राय हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायगोन। थामहिनबा नैबे समाव दिनैनिफ्राय जागायगोन आरो दिनै हादरनि गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मदियाव बाहागो लागोन। बे समाव आंजोंनो दं आसामनि मन्त्रि बिथां उरखाव गोरा ब्रह्म सार बिथाङा दङ। बे समाव नोंथांमोना मोनसे गिदिरथार जे हाबाफारि नैबे दिल्लीयाव लानो हाबाय, माबायदि सार? बेयो गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड महोत्सबा दिल्लीयाव इन्दिरा गान्धी इन्ड'र स्टेडियामाव जे जाबाय दिनै फुंनि हाबाफारिजों बे जागायबाय आरो दा मोनाबिलियाव 6:30 बाजियाव भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिया फैनानै बेखौ बेखेवफैगोन। बे मोनसे जोबोद जारिमिनारि जाथाय आरो आगुआव बेबायदि एफा गिदिर हाबाफारि खुंनाय जायाखैमोन, जुदिও उत्सबफोरा जादोंबाबो खुब फिसा फिसा उत्सब जादोंमोन। दा गभर्नमेन्टनि आरो बिटिसिनि जि मदद बेनि गेजेरजोंनो दिनैहाय जों बेखौ जाफुंसार होनो हादों। बेनि गेजेरजों मुलुगाव जों बर'फोरनि हारिमु दोरों बेखौ खिन्थानो हागोन। जोंनि साननाय हनाय बड'लेण्ड ओनसोलाव दा सान्थि फैबाय, सान्थिया अरायथा जानांगौ, बेनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ आरो दा भारत सरकार आरो आसाम सरकारा बेनि थाखाय जेब्लायबो खामानि मावनांगोन, मदद होनांगोन। जों बेखौनो बुंगोन दिनैहाय, बे बाथ्राखौनो दिनै फोसावनाय जागोन। जिहेतु बे महोत्सबा जोबोद बाख्नायथावना, बिनि थाखाय आं एबसु थुनलाइ आफाद आरो हारिमु आफाद आं साबायखर बावो आरो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि चिफ प्रमद बर' बिथांखौबो आं साबायखर बावो। लोगोसे भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि आरो आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर। जिहेतु मोनसे फिसा हारि नैबे बर' हारिया, दा बेनि गेजेरावबो हादरनि गाहाय बिथां नरेन्द्र मदिया बाहागो लागोन, बे समाव रंजाखांनाया बेसेबां? नरेन्द्र मदिया लुबैदों भारतनि फिसा फिसा हारिफोरनि हारिमु दोरोंफ्राबो अराय थांनानै थाथों आरो बे थैनानै थांनो नाङा, खारन बेजोंसो मोनसे भारत होननाय मोनसे आर्टिफिशियेल मोनसे कालचार गैया, भारत होननाय मोनसे रेडिमेड कालचार गैया, परम्परा गैया। भारत होननायनि कालचार आरो परम्पराया जाहैबाय बेनि फिसा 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 हारिफोरनि कालचार आरो परम्पराखौ लानानै भारतीय कालचार भारतीय परम्परा। बेखौ बे बुजिहोखायनो दिनैहाय बेबायदि हाबाफारियावबो बिथाङा बाहागो लानो फैदों। बे बिथांनि ग्रेटनेस। गोरोबथानि गेजेरजों नैबे बिटिआर गोरोबथा जिहेतु जादों, दा बेनि माबाफोर बेवहाय सावरायलायनाय बेयो बिथांनि बाथ्रा, बिथांनि स्पिचआव खोनागोन जों। बे समाव आसामनि मन्त्रि बिथाङाबो फोरमायथिदों जे बे हाबाफारिनि सायाव बिथाङा गुवारै बाथ्रा बुंदों। बे समाव बिथांनिफ्राय गोबां बाथ्रा मिथिनो मोनबाय।